2023 मायथाइनि मेट्रिक आनजाद HSLC आनजादा गाबोन 3 मार्चनिफ्राय जागायगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै हाबा मावगासिनो दङ आरो जोंनि हाबा मावनायनि खावलायनायनि गेजेरजोंनो गार्जेनानो जा फोरोंगिरियानो जा गासै खावलायनायनि गेजेरजोंनो दिनै समाज नाङै हारि नाङैनो गुन गोनां सोलोंथाइनि फारसे जोङो आवगायलांगासिनो आरो जायनि थाखाय 2006 मायथाइयाव 62 मेट्रिकआव गिबि सेथि थाखोआव उथ्रिनाय जोङो अनजिमा मोननो हादोंमोन फार्स्ट डिभिजन 2022 मायथाइयाव बियो 1970 जोङो दिनै मोननो हाबाय आरो देग्लाय बोसोरावबो जोंनि आनजाद होग्राया 20-22 हाजार बोसोरफ्रोमबो थायो मेट्रिकआव बर' बिजोंजों आनजाद होनाया बे 20-22 हाजारनिफ्राय जोङो खमसे खम 2000नि बारा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हायो आङो मेट्रिक आनजादनि थाखाय साफ्रोम बर' फरायसा फरायसुलि बर' बिजोंनि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसा फरायसुलि बर' सुबुं गुबुन मिडियामाव दिनै इंलिश मिडियामाव थायो असमिया मिडियामाव थायो जि मिडियामाव थाया मानो बिथांमोननि आनजादखौ मोजां लिरनो हानायनि थाखाय आङो बिथांमोननो बेस्ट उइसेस हरदों आरो बेस्ट अफ लाक हरदों लोगोसेनो गाहाम हामलायनायजों लोगोसे आनान गसायनायावबो आर'ज गाबदों जाहाथे बिथांमोननि मेलेम आरो देहा आरो गोसोआ जाहाथे स्टेबल जायो आरो गासै आनजादखौ खुनु जेंना गैयाबाजासिनो देहायारि जेबो उसुबिदा फैयाबासिनो बिथांमोना होजोबनो हायो बिनि थाखाय आं आनान गसायनायाव आर'ज गाबबाय आरो आथिखालाव हायार सेकेन्डारिनिबो आनजाद सोलिगासिनो दङ दा बे हायार सेकेन्डारिनि आनजादा मोजाङै मोजां जोबलांथों मेट्रिक आनजादा मोजाङै मोजां जोबलांथों आरो गासै आनजादाव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो जोंनि फेलनि संख्याया जाहाथे खम जायो जाहाथे जोङो निल लेभेलसिम सहैनो हायो फेलनि संख्या आरो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन जि केटेगरियावनो जाया मानो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया गावबा गावनि जिउनि बे ओंथि गोनां आरो गोनांथार आनजादखौ बे आथालखौ जाहाथे बारनानै थांनो हायो बिमा बिफानि सिमां आरो फोरोंगिरिनि सिमां माहारिनि सिमांखौ जाफुंसारनो हाथों जिउआव मोजां मानसि जानो हाथों बेखौनो मिजिंथिबाय आरो बेस्ट उइसेस आं बयनिसिमबो खेबसे हरफिनबावबाय गोजोन्थों।